रामचंद्रकाट विधानसभा केंद्र में बिसिंग तंगनाय जो तो ताको बुकुक समनो काइसा कक खस्ताना मुसुंगो खाना 19 तारिख अक्टोबर 2025 साल मारी सालो चीनी बाजालबारीनी पंचायत बुस कांगो अब लामा किनारो आरो काइसा मकलनी काइसा शिबिर रुंनाय ओ मकलनी शिबिर आगरतलानी मकल नांनाय डॉक्टर स्पेशलिस्ट फायनाय कोनो पैसा नांगला रां नांगयावैनो मकलनी फुनुगै मानाय मकलनि बेमार फुनुमानाय मकल बुवार बारि तंखाखाय बिन ऑपरेशन खायनानै नां तंखाखाय अबरबो आरो सेब दिजांनाय ता मकल नायै बिनि चश्मा नाखाय चश्मा रिजांनाय बिथि बारायरो रिजांनाय नेके अमते हायखाय खना फुं 11टा नि सिमि सारिकनि 4टा पर्यन्त आरो मकल नि डॉक्टर बर फायनाय नायफैनाय काय आबुनि बागै ना आंक चारनानै मुसुंगो चिनि रामचंद्रकाट नि जत्त ताकु बकुक जारा मकल नि बेमार ताबुक टं टंनाय नरक जतना खाना फायदि दाति न फायि मकल नि फुनु फायदि नन मकल तामो बेमार दं अब नायजाक फायदि कोनो पैसा नांगला ताइ नन मकल नि जुदि ऑपरेशन खायनानै नांखांखाय आबो बरक जत्तन व्यवस्था खालायजानाय आं निजे एमएलए नंनि रामचंद्रकाट नि आंगो तंनाय ताइ गोबां मानसिनि सोशल वर्कार खाना तंनाय जाहाते काय चिनि बरर न गानाव न सेपान्टन आबुनि बागैना आं डॉक्टर बय सालायै अ सेपनो तुबि फायका नर मकल नायजाक फायदि पैसा नांगला जतन हामबाय खुलुमबाय।